दा बै समाव जोङो गोबां आसा खालामदोंमोन जोंहा जोंनिनो जोंहा बिटिसिआव जोंहा हाग्रामा सारखौ जोङो चिफ महरै जों बे समाव दंबाय थाखायोमोन सारा बे सारखौ जों ओरैबायदि आसा खालामदोंमोन जोंहा बर' हिसाबै बे सारा जोंखौ फैगोन अनसायफैगोन नायफैगोन नङा होमबा जों गोबां लामा नायदोंमोन आरो माने जोङो गुबुन गुबुननि माबानिफ्राय फैबाय थादों नाथाय जोङो सारखौ नुनो मोनैयाव माने बिराद गोसो गाबदों आरो हाबाब दिनै जोंहा जोंनि गेजेरनिफ्रायनो बर'फोर दङ नङा होमबा जेरै जोंहा प्रमिला आब'आ जोंहा बे समाव फरेस्ट मिनिस्टारमोन बेनिफ्राय माबाया जोंहा हाग्रामा साराखौ चिफ खालामो होमबा जोंखौ बिसोरो नायसनफैनो सम गैला नामा जोंनि बर'फोर समाव बिसोर आय होनो जोंखौ मानो नायफैनो हायासै नैबेखौ जों आं माने सानदों आरो दायो बे समाव बिसोर मानो फैनो हायाखैमोन बिदि सानदों आरो बेल' नङा बै समाव जेनेबा जोंहा गावनिनो बर' मानसियानो जेरावहाय फरेस्ट मिनिस्टार जानानै दंमोन प्रमिला रानि ब्रह्मआ होमबा बियो दिनैसिम मानो जोंनि बिसनारि बा सनितपुरनि मानसिफोरनि थाखाय हाखौ मानो मोनसेबो दासिम दिनैसिमबो मानो खालामनो हायाखै गावनि पावार थानाय समाव मानो सल्भ खालामनो हायाखै दिनैसो जुदि बिथाङा भट नांगौ होननानै जेनेबा बिपिएफ हान्जाया जेनेबा पार्टिया फैदों नङा होमबा जों बेखौ गाज्रि मोनाखै नाथाय माखासे जाहोनफोरखौ लानानै बे बिसोरो साननानै खामानि मावनाय मोजां मोनो दा आंनि साननायखौ आं बुंथ'दों दा जुदि सरकाराव थानानैबो जुदि बेफोरबायदि खामानिखौ अलखदनि खामानिखौ जुदि मावनो हायाबाथ' होनबा सरकार दानाय जोंनो लाब नङा होमबा फोथायनाया बहा थागोन बिदि जायो ओमफ्राय बेनि उनावहाय आं सानदों दानि जेनेबा बिपिएफ हान्जानि बिबानगिरि जायफ्रानोखि जोंनि बेवहाय दा जायफ्रानोखि खामानि मावनो लादों नङा होमबा दा बिथांमोना खायसेया माने बोर होनायनि मोनखायो दा बिसोरबायदि मानसिया बै हान्जायाव गिदिंनानै बेदारि खालामनानै मा मुलाम्फा दं आं बेखौ सानदों आरो दा सागुनखौ थगायनाय बायदिसो आं मोनदों आरो बेफोरबायदिथ' थगायनो मोना जेराव गामियानो हाबबाखै बिथांमोना भटखौनो होनो मोनथ'वा दा बिदि लाखिनानै जुदि गिदिंबाय थायोब्ला होमबा सागुनखौ थगायनायनि अनगायै जेबो जायाखै आं बिदि सानदों आरो आं बुंदों आरो दिनै माने बेफोरबायदि खालामनो मोना मानो मोनथाया दङ बयहाबो नङा होमबा नाथाय बियो जेब्लानिफ्राय गावहा मोनथाय फुल मोनगोन अब्ला बिदि खालामनो हागोन दिनै बिदि खालामनाङा आरो दा ओमफ्राय आं सानबावदों आरो बेवहाय जुदि बिथांमोनहा बे माबाखौ लुबैयोब्ला जेनेबा बेफोरबायदि गाव जुदि जेबो माबायानो गैया जेराव बेवहाय बिदि माबानो हाबै माबा खालामोबा बे माने गावखौ गावनि सायाव माने फोथायथिया गोमालांगोन आरो दिनै बे मानसिया बिसिम होनो मोना बे गिदिर लोगोबासो थागोन आरो जेनेबा आंनि आं बिफांखौबो बुंनाय जादों आरो जेनेबा दा माने फोथायथिखौ माने खोमाना लानाय जादों आरो जेरावखि बयबो बुंजालायदों नङा होमबा दिनै बयखौबो होनो मोना बियो बेयाव थानानै माने बिदि माबा खालामनो मोनो बेबायदि बुंदों आरो जेनेबा बेलेग पार्टिनि मानसिया नङा होमबा बेखौ बुंदों आरो ओमफ्राय दा बिदि नोंखौ माने बहुत माबा गैया होननानै जों मिथिनो मोनदों आरो हाबाखै दा आरो दा आरो नैबेबो मोनसे आङो हान्जाखौहाय साननाय आरो जेनेबा 17 बोसोरसिम सरकार दानानै थाबाय थानायावबो बाहेरायाव मोनसेबो खामानि मावनो हायाबा बेफोरबायदि सरकारनि सायाव बेखौ सानदों आरो दा सानना जों सावरायलायदों आरो दा ओंखायनो माने जोङो दाख्लै जों खोथा होखाबाय खोथा होदों जेराव मोनसे जोंहा निउस बेयाव जों बयबो बुंदों बेयाव फैदों नङा होमबा जोङो बे खेबसेखौ बेयावनो होनानै नायगोन जुदि 5 बोसोरनि उनाव जेबो मावोबा जों बिनिफ्रायबो जों ओंखारनो हागोन दा बिसोरो फैनानै खोथा होनाय हिसाबै जोंबो खोथा हरदों जोङो दे बेयावनो थासिगोन जों सासेनो हाबा मावसिगोन बेयावनो थागोन होननानै जों बुंनाय जादों आरो दा बेनिखायनो माने आं सानदों माने जों बयबो सावरायदों जोंहा बे माबायाव फैबा दा जों बिबान जानो हागोन जोंहाबो जागायबाय आरो सारनो दा मानोना जोङो गासै रायजो राजानि मतामत आरो खौसेथि मोनबासो जों बबेबा मोनसे माबाया देरहानाय गैया थायो नालाय आं बेखौ बुंबाय आरो दा बे समावहाय माने फैबाय थानाय समाव जोङो फैनायाथ' गोबां मानसिनि पार्टिनि फैबाय थागोन थेवबाबो माने जोङो गुबुन माबायाव जों जगदानखौ होनो हानाय नङा जों सिगाङावनो जों थिरांथा लाखानाय जेब्लानोखि जोंनि गामिया हाबाखैमोन अब्लानो जों थिरांथा लाखादों जे जोंनि हान्जायाव जोंनि बर' माहारियाव मोननै हान्जा दंखायो बिपिएफ आरो इउपिपिएफ बेनि गेजेराव जाय सरकारानोखि मोजां हाबा मावगोन समाजनि मोजां मावगोन गासै गामिफोरनि स्कुल आरो गोबां बिदिनो लामा सामा बेफोरनि खामानि मावगोन जाय बिसोरो जाय मोनसे माबा होगोन जों बेजोंनो बदल होननानै जों थिरांथा लानानै दंखायो जोङो बेनिखायनो माने जों
गाज्रि गोरोबनाय नङा आरो बेखौ जों बुंना दोनखाबाय जोङो ओरैबायदिबाव जोंना बे एरियायाव हिसाबै गंनै फरायसालि दङ माने दिनैसिमबो जों सरकारनिफ्राय मोनसेबो एसे फेसिलिटिबो जों माने माबा मोनाखै आरो डिजिपिआनो होन बा इउपिपिएलआनो होन बा बिपिएफआनो होन मोननाय जायाखै नाथाय जोङो दाख्लै जोङो दाबि खालामदों निलेश सरगियारि सारनाव दाबि खालामदों जोंहा नैयाव भेन्सार हिसाबै जोङो फरायसालि गंसे दङ जोंहा गामि दंनाय हाबथ'वाखै नालाय दा बेखौ जों खालामाखै बेवहाय फरायसालि गंसे दङ बेयाव दरखास्त होदों माने डेस्क बेन्चनि थाखाय जोङो माने बेयाव दरखास्त होनाय जादोंमोन बिथाङा खोथा होलांदों दा जों बेखौ लामा नायनानै थासिगोन आरो दा बेखिनियानो आरो दहाय सारमोनहा होनदों जेनेबा मावनो हानाय हायो बेखौथ' बयबो रायजो राजाया मिथिगौ नुदों ससियेल मिडियानि गेजेरजों आथिखालि बयबो मिथियो रावबो रावबो थगायलायनो हाला बिदिनो आरो दा सोरनि साननाया माबायदि बेखौ बयबो मिथिलायो दा बिसोरनि बुंनायानो जों ससियेल मिडियानि थाखाय